गिबियाव नोंथांमोनखौ बयखौबो मानास सेरफां इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय बे समाव आं बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय हावलि बे हावलियाव राज फुजा माखासे गिदिर माने बिराद गिदिर माने राज फुजा जायो बे राज फुजायाव आं बे राज फुजानि नुथायफोरखौ दिन्थिनो थाखाय नोंथांमोना नाजादों नोंथांमोना जोबजासिम आंनि इउटुब चेनेलखौ नायलां बे नोंथांमोना बे इउटुब चेनेलनि गेजेरजों राज फुजा बे जोंनि हावलियाव माबायदि राज फुजाया माबायदि जायो मा दं बेवहाय मा मोननाय जायो मा मोनो मा नुगोन बेखौ नोंथांमोननो फारि फारि दिन्थिलांनो नाजानि नोंथांमोना अननानै आंनि Never break, always fight, never quit, do it right, play the game, win it life, have no shame, there's no time, feel the pain, live the grind, I could change, in my mind, pick a lane, commit and climb, the only way to win it life, I never miss, that's fact, taking big swings, hand me the bat, put me in the ring, you'll go out in a bag, cause I sing what I mean and I bring it to the mad light, ain't got time to kill, I got time to feel, I took the red pill, I know life's short so I wanna live real, but how's it supposed to feel? How's it supposed to feel? How's it supposed to feel? They wanna say my name, but they holding back. They wanna say they hate, but they know it's cap. I ain't play no games, I just do that's fact. And I don't feel no shame, it's a mood you lack. I go crazy, nah, but I ain't lazy. Track after track, I work on this shit daily. Pass me the jack, right as fuel, got me hazy. About to unpack all these things I've been chasing. I've got visions in my head, like memories after death. To be a legend instead of something you can forget. I'm living up every breath, I'd rather lead than be led. I'll fill the seats as I spread with every word that I've said. How's it supposed to feel? How's it supposed to feel?
मेङो जोबोद मेंबाय दिनै हावलिनि राजपुजाखौ गिदिंजोबनो हायासै मेंनायजों बे समाव दै लोंगुलायनाय जाबाय लोगोसे हरबो थौबाय बे समाव गिदिंनो बानायजों जाबाय जों दै गंल'सो लोंनानै गय खान्दिसे जानोसै लोगोसे दखानाव माबा मोनसे मुवा बेसादफोर जानो जों ओंखामबो जोबो उखैबाय जाखांनानै दा बे समाव थांनांसिगोन न'आव हरबो थौबाय जियानो जा दिनैनि बे ब्लग भिडिअखौ बे समावनो फोजोबनो सानबाय नोंथांमोना आंनि मानास सेरफां इउटुब चेनेलखौ जुदि मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालाम आरो नोंथांमोना आंनि बे बेलाव थुनो दाबाव आंनि बेलाव थुनाय लोगो नोंथांमोना गोदान भिडिअखौ मोनगोन होननानै आसा थिबाय